मिनिबाय थानाङा दे नै जोङो माबायाव दंफैयो देकापाम गय बारियाव नैबे माइनाव लानि न' खुरमाखौनो सिनायलायनो निजिनि खुरमानावनो दिनैसो फैफेर माबा मोनसे खामानियाव फैनो गाबनो ओंखारबाय आं माबा मोनसे गोरोन्थि जाबाय आंखौ मिनिगासिनो आगैया आं गाबनो ओंखारबाय आगैया मिनिगासिनो नै मा जादों खिथा दाखो नांगौसोमोन दाखो कुमार फैदो दा इन्ट्रेस्ट खालामबावगोन आं एसे गाबनोसै जों आगैजों आंजों बेरायनो फैदो आरोना आगैनि लोगो लानाव माबायाव मा होनो देकापाम गयबारि ओमफ्राय जोङो दसे नेथ'दो इना लोगोआनो अबेबा थांबाय जोंहानि बाबानि बिब' असेनि फिसाजोनि फिसाला आरोना आंखौ मादै जायो गोलावथारलै गावसानो फेमिलि जायो जोंहानि फेमिलि आरोना ओमफ्राय दिनैसो फैफेरदों नै आगैया आंखौ खुरमा संहोफैदो जोंहानि न'खरनि फेमिलि आं मिथिबावासो मिनिसानो खुरमा जायो होननानै ओमफ्राय बिदिनो रायज्लायनो ओंखारलांबाय आरो मिथिथारामोन ना आं लानानै फैबाय दा आंनो मिथिजागोन मिथिजागोन आं दा गासिनोसो आगैयासो लाबो खुरमा संहोफैयो जोंहाना एकदम आगैया दिनै बिराद आं लाखि होननानै सानना लाबाय आरो गावखौनो गाव आगैया आंखौ खुरमा संहोफैदो जोंहानि आब' लाहानि न'आव दिनैसो फैफेरदो फार्स्ट टाइम जोनोमनिफ्राय बे गयबारियाव देकापाम गयबारि होनो न'आ बेनो ओमफ्राय आब'मोना गुवाहाटियाव थायोनो आरोना जोंहानि आनैनि फिसाजोनि न' आरोना जोंहा आनै अस मिनिबाय थाना बुंनो आगैया आंनि बुंनायखौ मिनिगासिनो दं बावगारबाय थादों नालाय नोंखौ लाबाय थासिगोन जायो होनबा मिनिबाय था आगैया माबा मोनसे बिराद खुसि नांदों आरोना इयो दिनै आगैया माने आंखौ खुरमा संहोफैदो नालाय माने जोंहानि खुरमाथारखौनो माने मिथियामोन नालाय जोङो मिथिलायामोन नालाय दिनैसो फार्स्ट टाइम जोंहा बाबानि बिब' असेनि फिसाजो लाना दंफैयो आरोना जोङो गाबदेरा मिनिदो कि ओमफ्राय नै साहा लोंनांसै आरोना एगजाम जागासिनो माला जोबो रोंनाया पेक बखिबाय दं नै इनि मेन रिजन आं दे मिनिबाय दंमोन ना गाइस माने वाच टाइम माने मनिटाइज एप्लाइ खालामफैदोंमोन आरोना इना वाच टाइमा कमप्लिट जाबाय होननानै माने फैदोंमोन ओमफ्राय आंबो नायसनदिया खमायदो ना मा होनदो दे 4000 माने 4000 घन्टानि वाच टाइम नाङो ना ए माने 3995 जाना दं माने अनलि 5ल' नांबावगौमोन ओमफ्राय ओरै गिदिंनायखौ माने फुल नुबाय दां आब' ओमफ्राय फैबाय आंबो दहाय नायसनदिया न' ओमफ्राय कुलिंसो होनना लाना फैबाय आं थु होनबालाय होननानै फैबाय आंबो ओमफ्राय दानि मोजाङै नायबाय मा जाखो माने एकदम खमायनासो थाबाय आरो ना बेखौनो माने बिराद मिनिलायबाय आरो ना जोङो माने मानो बिदि जाना थाखो होननानै ओमफ्राय आगै गपिया थिगसे मिनिबाय आरो आंखौ दे सालायलायबाय दाबो जेबो नंला दे गाबोन कमप्लिट जागोन इयो गाबोन नङाबा दाहायनो कमप्लिट जागोन ओमफ्राय गाबोन आरामसे खालामनो हासिगोन दे बे भिडिअ'आनो कमप्लिट जाथारनांगौ खालामलांनो होननानै हाबदोंमोन आरोना ओमफ्राय गावसानोसो खुरमा जायोनो गावसानि बिफानि बिब'ना मा होनो जा बाबानि बिब' असेनि फिसाजो आरोना होमबाबो फैलायलाया नुदो गाइसमोन दिनैसो फार्स्ट टाइम मा होनोमोनलाय देकापाम गयबारि फार्स्ट टाइम हाबदों आरोना आङो देकापाम गयबारियाव थाब मोनफैला माथो राजाया Gigolo cuma dana bah lagau. Ayo. Tante, sebenarnya. Ayo. Gopi agaknya ini nomor berbaik, sengar.
मादै गैया मादैया अब्बा थांथ' दे आं जिरायथ'ना थानोसै आयो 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 जा सनाया बोरमा थैनायनि गाबदो बोरमा थैबायनो आं दा न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर जाहानि सनाया गाबगासिनो दं बारिखिं खारलांदोंमोन माने खदाल नागिरनो थलाय सना आवखिया बोरमाया गिदिरसिना थैखो ना माखो सनानिसोमोन बोरमाया नै जा टुकुनिसोमोन आयो थलाय लोखि सना फिथर जिरख'नाय खानाय थिमफ्ल' नै माथो आंनि फुलाबो बारफबजोब्बाय नै लोगोफोर आंनि फुला बारफबजोब्बाय फुला बारफबजोबना दंथ'यो दा बर्थमान मोखांखौबो देखायला सनाया आयो आयो अन्थाव बाथावनो बोरो सना बोरमाया बोरमाया अबे बारियाव सैमाया सरथारदा आंलाय खिगुनासो थैदो सानदों हा सना खिनाय जानायखाय आं थैदो सानदों खिनाय जानानै सैमाया सरथाना गालांबायनो थैबाय जानोबा अबेयाव बारियाव एसे गाबबाय बोरमा थैनायनि अन्थाव बाथावनो गथ'आ ओइ बारियाव दं जोंहानि बारियाव ओइ गालाय खारनाङा सना गोलैगोन ओइ बारियाव दं नायनो थांनो नागिरदों जों दा र' सना र' सना र' आयु गोलैगोन खारनाङा अबेयाव सना आयो अबे बोलो अबे बुरु हे थैबाय ओमफ्राय लोखि सेस माला अरथारनाय हा दामनांला दे खुजिमाया जागोन नै लोगोफोर सैमायानो अरथारना गालांबाय एफा इमान टुमफुलुलु देरखाबायमोन गथ'आ ओंखायनो थिगसे गाबबाय सना माखिया अरनाय गोदनायाव माखिना अरनाय माथो अरनाय सिन गैयि बायदि सिनदो माला अरनाय सना माला अरनाय नों नुदो हा मामिया नुहुरदो से थ' होमबा थांसै थ' गाबनांला थाम्फैया जाया इ माबासो बिरनाय थाम्फैसो थाम्फैया जायाना इयो हमनांसिगोनसो इखो खदाल लाफाबानो जागौमोन ना थ' गाबनांला सनाखौ जेराव अन्थाव बाथावनो आयौ बिदिथारमोन नै फमसै खोमालै फमसै माथो फमनो खदाल लायनोसै फै फै नाया फै नायबाय थालायलायनो ओंखारदों अबेनिबा नै थांसनाबो गाबगाबाय खोनाया बानि गाबगाबाय सनाया जियालाय मानिलाय दिस्टार्ब आबौखौ फमनो हरगोन दा फै लांला जि गाबबाय दसे अन्थावथावनो बाब्रिया साइसथारलायबाव गैया आंना बाब्रि
थांफिननोसै लोगोफोर थांफिननोसै लोगोफोर आं दसे हौ हौ गाबबाय आं गाबखांबाय बिराद दुखु मोनदोंमोन ना सना बोरमा थैनायनि आयो सैमाया अरथारनानै आगै गोरलै मोनदों आगै गोरलै बानायना बामलायलांबाय गथ'आ आइडिया गोरोंथार माथो आइ थैलायलांबाय गथ'आनो बिबारा नै मोजां मोजां